दा बे हिसाबै जोङो 27,000 जुदि जों मोनबायबा दा बहुत माने हाग्रामा महिलारि सारा नैबे चिरां दुवाराव बहुत गोजौ मार्जिन भट लानानै देरहानो थांगासिनो दं। फैगौ बे बिसायख'थियावथ' दा इउपिपिएलआ दा जिर'आव सोलिगासिनो दं आरो दा ब्लक लेभेलाव नायदो जोंनि दा 14 दा ब्लकआव गावजों गाव गावसा गावसि सोरबा खाम्फा ग्रुप सोरबा फेरेंगा ग्रुप सोरबा सांग्रां ग्रुप फावथाम जानानै दायो किन्तु दा दिनैसिमाव दा 5 बोसोर सरकार दाबाय दा इउपिपिएलआ खुनुरुखुम 5 बोसोर दा सरकार दानाय समाव पाब्लिकफोरखौ दा जेबो दा खामानियाव दा इनभल्भ खालामनो हायाखै दा पाब्लिकफ्रा दा जेबो सुबिदा मोनाखै आरो आं बिनि थाखायनो दा दुखु मोननानै नै दिनै सान्तिपुर दा बिपिएफ दा प्राइमारियाव जयनिं जानाय जाहैबाय आरो फैगौ बे बिसायख'थियावथ' दा इउपिपिएलआ दा जिर' जासिगोन मोनफ्रोमबो समस्थियाव मानो होनबा आङो श्रीरामपुर टु उदालगुरि सिगाङाव आंनि लोगोफ्रा दा इउपिपिएल जोबमोन नाथाय दा आङो दा इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलनि दा मानसिफोरनावनो आङो श्रीरामपुर टु उदालगुरिसिम आङो खबर लाजोब्बाय इउपिपिएलनि मानसिफ्रानो गासिबो नार्भास खिन्थाजोबो आरो माने दा पाब्लिकफोरखौ इउपिपिएलनि मानसिफोरखौ दा बोरै दा कनभिन्स खालामबावनो मा राहायै मा प्लानिं दा लानानै मा प्लान पलिसि लानानै दा इउपिपिएलनि मानसिफोरखौ दा जों दा बोरै दा कनभिन्स खालामनो नैबे बाथ्राखौ बुंजोबो आरो माने दा मा राहायै दा माने इउपिपिएल दा लाबोफिननो हायो बिपिएफआव दा थांगोनफोरखौ दा 14 चिरां हिसाबैथ' बिपिएफआ दा खमैनो दा 25,000 दा मोननानै दा देरहागोन बे आरो मानो होनबा नैबे दा प्राइमारि लेभेलनिफ्राय नायदो दा प्राइमारियाव दा गावजों गाव एना-एनि गावजों गाव दा इनसाल्ट खालामलायनाय सोरखौबा दा रेसपन्स होयै बेबायदि सोलिगासिनो दं सामान्य दा बिसिडिसि लेभेलाव नायदो बिसिडिसि लेभेलावबो मेम्बारजों मेम्बार दा सैलाया मेम्बारा दा बिसिडिसि चेयारमेनखौ दा सावरायो बिसिडिसि चेयारमेना दा मेम्बारखौ सावरायो बे सोलिगासिनो दं आरो दा ब्लक लेभेलाव नायदो जोंनि दा 14 दा ब्लकआव गावजों गाव गावसा गावसि सोरबा खाम्फा ग्रुप सोरबा फेरेंगा ग्रुप सोरबा सांग्रां ग्रुप फावथाम जानानै दं बेफोरखौ दा सिन्था खालामनानै आङो दा नै दिनै बिपिएफआव दा जयनिं जानाय जाबाय आरो दा बिनि उन आंजों लोगोसे दा बहुत दा मानसिफ्रा दा फैगासिनो दं 14 चिरां दुवार हिसाबै जों बिनि रिजाल्टखौ जुदि जों होनो हायो दा दाखालि जेनाखि जोंहा मास केदारनि प्रग्राम जादोंमोन सान्तिपुर प्राइमारिनि आन्दाराव मोनसे फोथाराव दा बाहाय गैयाब्लाबो जों जेसेबां मानि जागोन बेखौ सानाखैमोन आरो मोनसे खोथा जाहैबाय बे समाव बहुत अखा जुब जुब दा अखा जुब जुब हानायनि गेजेरावबो जे 9,000 सामथिं बाहाय साधारन रायजो राजाफ्रा दिनै ज' जानो हादों आरो बाहागो लाफैनो हादों दा बाहाय 9,000 जनाव जुदि साथाम खरियाव जुदि लायोब्ला 27,000 जों मोननो थांगासिनो दं चिरां दुवाराव हाग्रामा महिलारि सारा दा बे हिसाबै 27,000 जुदि जों मोनो अब्ला जोंहा 52,000 ल'खा माबाखा 52,000ल' जोंहा माबाया भटारा दा बाहाय 52,000 जोंहा कास्टिंआ जागोन 42,000 40,000 दा 27,000 जुदि जों मोनोब्ला आरो बाखिखिनि माखासे जोंहा थाबाय मोनब्रै राजनितिक दल थाबाय कंग्रेस थाबाय बिजेपि थाबाय बिपिआइ थाबाय दा रानोब्ला इउपिपिएल हिसाबै गैयाब्लाबो 15,000 बा 16,000ल' मोननो थांगासिनो दं दा बे हिसाबै जोङो 27,000 जुदि जों मोनबायबा दा बहुत माने हाग्रामा महिलारि सारा नैबे चिरां दुवाराव बहुत गोजौ मार्जिन भट लानानै देरहानो थांगासिनो दं चिरां दुवाराव जेन'बा इउपिपिएलनि दा परिस्थितिखौ माबायदि दं होननानै सानो इउपिपिएलनि परिस्थिति हिसाबैथ' दा बाहाय जों बुंनांगौ गैया दा बिथांमोननि सिङावनो बहुत बेले बेजे दा नों प्राइमारि लेभेलनिफ्राय लानानै ग्रासरुट बुथ कमिटिनिफ्राय लानानै आप टु सेन्ट्रेल लेभेलसिम बुथ कमिटिनिफ्राय लानानै आप टु सेन्ट्रेल लेभेलसिमाव बहुत गावजों गाव बेले बेजे केन्डिडेटखौ लानानै मोननाय मोनैखौ लानानै आरो जोंहा जिहेतु जोंहा ग्रासरुट लेभेलनि जेनाखि बुथ कमिटिनि जेनाखि सोद्रोमाफोर जायफोर बिसिडिसिआ दिनैसिमाव न' मावफुंनो हायाखै आइबिएस होनो हायासै आरो जोंहा माने अरुनदय होनो हायासै दा बायदि बायदिखौ लानानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे फोथायनाय गैया आरो भबिष्यत सरकार दाबावोब्ला बिसोरनिफ्राय जिखिनि जों आसा आसांगा जेनाखि दंमोन बेखौ माने बिथांमोना मावफुंनो हाला होननानै दिनै सिङाव बहुत माने सावरायसोगारदों गमामायैनो हयथ' खम समनि गेजेरावनो जोंनि बिपिएफ राजनितिक दलाव चिरां दुवार हिसाबै लोब लोब फैनो थांगासिनो दङ आरो जिहेतु जोंहा चिरां दुवार हिसाबै
दा बिथांमोना केन्डिडेटखौ आं दहाय बुंनाय बायदि केन्डिडेटखौ लानानै बहुद गुलाय गुजाय सिङाव दा सांग्रां गट जादों सोरबाया खाम्फा गट जादों सोरबाया फेरेंगा गट जादों दा सांग्रांखौ होयोबा फेरेंगा गटआ जोंनाव फैनायनि खोथा होदों आरो खाम्फाखौ होयोबा जोंनि सांग्रां गटआ निर्दल दारायनायनि गेजेरजों खाम्फाखौ जेरैबाबो फेजेनगोन होननानै जोंनिसिम रिपर्ट सफैदों दा बेनिखायनो जों एबाराव चिरां दुवार हिसाबै 2025 जेनाखि सेप्तेम्बराव जानो थांगासिनो बिटि इलेक्सन बाहाय 100% हाग्रामा सारा देरहासार जागोन रोखा होननानै जों बुंनो हायो आरो जोंहा जिहेतु जोंहा ग्रासरुट लेभेलनि जेनाखि बुथ कमिटिनि जेनाखि सोद्रोमाफोर जायफोर बिसिडिसिआ दिनैसिमाव न' मावफुंनो हायाखै आइबिएस होनो हायासै आरो जोंहा माने अरुनदय होनो हायासै दा बायदि बायदिखौ लानानै जोंनि साधारन रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे फोथायनाय गैया आरो भबिष्यत सरकार दाबावोब्ला बिसोरनिफ्राय जिखिनि जों आसा आसांगा जेनाखि दंमोन बेखौ माने बिथांमोना मावफुंनो हाला होननानै दिनै सिङाव बहुद माने सावरायसोगारदों गमामायैनो हयथ' खम समनि गेजेरावनो जोंनि बिपिएफ राजनितिक दलाव चिरां दुवार हिसाबै लोब लोब फैनो थांगासिनो दङ बाखिखिनि जोंहा 18 जन दंबावो दा 18 जन गेजेराव 15 जना जोंहा देरहानाय रोखा जों लिरनानै होनो हायो 37 जन जों दिनै बिपिएफआ मेजरिटि देरहानायनि गेजेरजों दिनै सरकार जानो थांगासिनो दं खोथाया जाहैबाय दिनै साधारन रायजो राजाया दिनै आइअनि जाख्ल'नाय कुनु दिनै आइअखौ मावफुंनो हायाखै इनकमप्लिट जाजोबनानै दङ मोनफ्रोमबो सारा बिटिसिआव दिनै इनकमप्लिट जानानै दङ आइअनि गेजेरजों दा जायफोर बेनिफिसियारि बिथांमोना नैबे कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों आरो जोंनि जायखिनि इउपिपिएल सापर्टारफोर बिथांमोना नैबे कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों आरो जायफोर कन्ट्राक्टर मावबाय थादों बिथांमोना कड अफ कन्डाक्टखौ नेबाय थादों दा खम समनि गेजेरावनो आइबिएस जेनाखि न' मोननाय बिगोमाफोर बेनिफिसियारिफोर आरो आइबिएस जेनाखि दिनै डकुमेन्ट साबमिट होदोंमोन दिनैसिमाव मोनाखै बाखिखिनि बहुद बिथांमोना दिनै बिथांमोननि थगायनायखौ मोनदांनानै जों खम समनि गेजेरावनो जों लोब लोब फैनो थांगासिनो दङ दा दिनै जोंहा मान होनो गोनां सान्तिपुर प्राइमारिनि इउपिपिएलनि जोंहा केसिआर जों बिथांखौ रायलायाखैबो बुङाखैबो बरायाखैबो बिथाङा गावनो बुजिनानै बोरैनि बारा बोरै बारदों दा बेखौ गासैबो सिरियामखौ लानानै अदालगुरिसिम सोंनायनि गेजेरजों दिनै बिथाङा मोनदांबाय फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफआनो मेजरिटि लानानै देरहासार जागोन आरो सरकार दागोन बेखौ मोनदांनानै दिनै जोंनि जगदान जाबाय आरो जों प्राइमारि हिसाबै सान्तिपुर प्राइमारि हिसाबै जों बिथांखौ गोसो गोथार मोदोम जिउ होनानै जों बरायनानै लाबाय एखे समावनो एखेयैनो जोङो ज' देरहानांगौनि थाखाय खामानि मावलांगोन सरकार दायोब्ला जों साधारन रायजो राजाफोरनि थाखाय जाखिनि गरसे गरनै फैयो फिसा फिसौ अनसुंथाइफोर होयो बेखौ समानै जों राननानै होलांगोन आरो जों इउपिपिएल बायदि जों थगायनाय खालामा सोरनोबा होनाय सोरनोबा होयै खालामा जों समान जों बयखौबो मोननांगौ मोन्थायफोरखौ जों मोनहोगोन